जोङो माखासे निसा जुक्तजों बांसिन खारनायखौ जों नुदों। आं बेखायनो बैखिनियाव नैबेखौसो आंनि जा जिखुनु मावबोनाय माखासे सुस्रांबोनो नाजानायावबो जोङो माखासे थायो। बेवहाय जोङो जोंनि आफादनि जानानै माखासे बुंथिनायनि गेजेरजों एबा फोरमायलायनानै जोङो जोंनि आफादनिफ्रायनो सोनाब सानजारि खौसेथि बर' सुबुं आफाद दख'रानि जानानै जोंनि मावनो गोनां हाबाफारिखौ जा मावबोनो हादों। खुलुमनायखौ जासिबाय। दिनै जोङो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सोनाब सानजारि नोगोर खौसेथि बर' सुबुं आफाद जाय दख'र आफाद, बे दख'र आफादनो गोदानै दाफुंजानाय जा बिबानगिरिफोर, बे बिबानगिरिफोरनो दिनै बिबान गथायनायजों लोगोसे समायखिरा लानाय बे हाबाफारिखौ जोङो समखं तिनिआलिनि बे नब्लाङाव खुंफुंनाय जादों। आरो बेवहाय जोङो आफादगिरि हिसाबै मोनदों अमिन बसुमतारी, अमिन बर'। बिथाङा गोबाव सम खौसेथि बर' सुबुं आफाद दख'र आफादजों नांथाबनानै खामानि मावनाय एक्सपिरियेन्स दङ। आरो जोंना सनाराम स्वर्गीयारि गाहाय नेहाथारि हिसाबै जों मोनदों। दा बिथाङाबो फ्राय 7 बोसोरसो जाबाय दख'र आफादाव नांथाबनानै खामानि मावबाय थानो। दा बेनिखायनो आं आसा खालामदों जोंनि गोदानै दाफुंजानाय जा दख'र आफाद, बे दख'र आफादा फैबाय थानाय समाव जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि थांखि आरो नोजोर बेखौ लानानै हाबा मावलांगोन आरो बेवहाय जाफुंसार जानो हागोनखौ आङो मिजिंथिदों। आरो जोङो जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद जानानै बेखौनो खावलायनो सानदों जाहाथे जोङो गासै दख'र आफादा जिहेतु गामि लेभेलाव थानानै खामानि मावनांगौ आरो गामियारि सुबुंफोरनि बा बर' हारिनि सुबुंफोरनि माने दुखु खैफोद गासिबोयावबो जाहाथे बाहागो लायो। गोनां जानाय समफोराव जाहाथे सम बायदियै सौहैयो, रायजोनि डिमान्ड बायदियै जाहाथे खामानि मावो, समनि थिननाय बायदि जाहाथे हाबा मावो, आं बेखौ खावलायदों। जोंनियाव थासारिखौ नोजोर बोनानै जोङो हाबा मावनांगोन आरो दानि दख'रा जा बिबानगिरिफोर बिथांमोनखौ आङो थासारिजों लोगोसे खारफानो थाखाय आं खावलायदों। आरो बे समाव जों नुदों जोंनि ओनसोलफोराव सोलोंथाइनि जा थासारि, बे थासारिया जेंना गैया, नाथाय थासारिया जोंनिया बारा मोजां नङा। जाहोना गोबां दङ। फारसेथिं फोरोंगिरिनि जेंना, फरायसालिनि जेंना आरो ओनसोलनि जा आबहावा, बिनि सायावबो जोंहा सोनारनानै जिहेतु थायो। बेनिखायनो बेखौ गेबेङै हाबा मावफुंनो हागोनखौ आं मिजिं थिदों। आरो आं खावलायनो लुबैदों जिल्ला आफादै जाहाथे मोनफ्रोम दख'राया मोनफ्रोम गामिनि साफ्रोम बर' रायजोजों थोंजोङै लोब्बा लाखिनानै जाहाथे उननि समाव हाबा मावलाङो, आं बेखौ बिथांमोननिसिम खावलायबाय। बे समाव जोङो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादाबो देग्लाय टार्मिनेटिं इयार, बे टार्मिनेटिं इयाराव जोङो गगामुग दख'रानि सिङाव थानाय नोलोबारि हालामाव जोङो डिसेम्बर दाननि 16 आरो 17 खालाराव साननैनि हाबाफारिजों जों बेवहाय हाबाफारिखौ लादों। आरो बेवहाय जों थोंजोङै डेलिगेटनि सायाव बेस खालामगोन। जिहेतु गोदान मावफुं आफाद दागोन जिल्ला आफादाबो, बेवहाय जोंनि दानि मावबाय थानाय सानैसो बिबानगिरि बिथांमोना बायदिसिना गावसोरनि पार्सनेल जाहोननि थाखाय सम होनो हायाखै। आरो बेफोरखौ लानानै जों सोलाय सोल' एसे एनै खालामगोन। दा बेवहाय जोंहा जोंनि इसुसनि सायाव सावरायनांगौ दं। बुंनो थाङोब्ला बर' कसारि अनसाय गाव हायुङारि खुंथायनि गामि फोसावनाय, बियाब दाफुंनाय, बे गासै हाबाफारिखौ जों मावनांगौ। आरो जोंहा खौसेथि बर' सुबुं आफाद हिसाबै बेनि सायाव गोबाङै सावरायनांगौ दं। फारसेथिं जोङो गेलेनाय आयदाखौ दावगाफुनो बा बोखांनो थाखाय जों गेलेमु आयदानि सायाव माखासे हाबाफारि लादों। जों बेखौबो बै समाव दख'रा इन्टार आनसलिक आरो दख'राफोरनि गेजेराव बादायलायहोनाय जागोन। दख'राफोरनिफ्राय जोङो हानजा लांनो जिहेतु खावलायखाबाय आरो बेबायदिनो जोङो लांगोन। आरो जोङो बेवहाय माखासे गोनांथार रेजुलेसनखौ लागोन। आरो बे रेजुलेसनखौनो चराइदेव जिल्लायाव जानो गोनां मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि जा बोसोरसालिया जथुम्मा, बे फैबाय थानाय बोसोरनि एबा गोदान बोसोर 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 28 आरो 29 खालाराव जों साननैनि हाबाफारि लानानै लानाय जादों। आरो बेवहाय जोङो जिल्लानि जेसेबां जेंना जेंसि दं आरो बेखौ सुस्रांनायनि राहा लामा नागिरनानै जोङो मिरुनिसिम माखासे थांखि दैथायहरगोन। आरो बे गासैखौबो जोङो जिल्लानि कनफारेन्सआव गुवारै सावरायगोन। आरो आसा खालामदों जोंनि मोनफ्रोमबो दख'रा आफादा बेवहाय बाहागो लागोन आरो हेफाजाब होगोन। आरो जोङो गगामुग हालामनि गासै रायजो राजा बिथांमोनखौबो खावलायदों जाहाथे जोंनि जा खौसेथि बर' सुबुं आफादनि थांखि आरो नोजोर, बे थांखि आरो नोजोराव जों मा माखौ लायो बेखौ बिथांमोना जाहाथे खोनासंनो फैयो, आं बेखौ खावलायबाय। आरो गेवलां मेलाव जोङो गाहाय आलासि हिसाबै जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि मानगोनां आफादगिरि मनरन्जन बसुमतारी बिथांखौ जों खावलायदों। आरो गेवलां मेल बेखेवगिरि हिसाबै जोंना बर' कसारि अनसाय गाव हायुङारि खुंथायनि
मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा बिथांखौ जों खावलायदों। दा बेनिखायनो सम आरो थासारिखौ नायनानै जों उननि समफ्राव जोंनि जिल्लानि जानो गोनां जथुम्मा बिनि प्रग्रेस रिपर्टखौ जोङो नोंथांमोननि गेजेरजों फिन आरोबाव फोसावबावगोन। बेखिनियाव दोनथ'बाय। गिबियावनो रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरग्रोनाय थाबाय। दिनैनि बे मेलनि गेजेरजोंहाय गोदानै मोननाय बिबानगिरि बिथांमोननो बिबानखौ गथायदों, लोगोसे समायखिरा लाहोदों। दा बेवहायनो आं बुंनो नागिरनाया बेसो जे गोदानै मोननाय बिबानगिरि बिथांमोना थांनाय बोथोरनि जोंनि समावहाय जाबायदि खामानिफोर मावबोदोंमोन, बे मावबोनाय हाबाफारिफोराव माखासे थालांनाय, लोगोसे रायजोफोरजों मोजाङै गोरोबलायनानै खामानि मावनाय, लोगोसे जोंनि मावनो गोनां खामानिफोरा गोबां थाबावो। दा बेवहाय माखासे गामियारि जेंनाफोर माखासे थायो। बेवहाय जोङो जोंनि आफादनि जानानै माखासे बुंथिनायनि गेजेरजों एबा फोरमायलायनानै जोङो जोंनि आफादफोरखौ सालायलांनांगोन। आरो बेबायदिनो जोङो दानि थासारियाव जोङो बुंनो थाङोब्ला जोङो गोबां मावनांगौ हाबाफोर दङ। बर' हारिनि सोनाब सानजारि खौसेथि बर' सुबुं आफादनि दख'रानि जानानै नोंथांमोना जाबायदि खामानि मावगोन, मोजाङैनो जोंनि इयुननि मावनो गोनां थालांनाय हाबाफारिफोरखौ मोजाङै मावगोन होननानै आङो बिथांमोनखौ नैबे मिडियानि गेजेरजों फोरमायथिदों। लोगोसेनो जोङो मावबोनाय जाखिनि आङो दाजेननायनिफ्रायनो सोनाब सानजारि खौसेथि बर' सुबुं आफाद दख'रानि जानानै जोंनि मावनो गोनां हाबाफारिखौ जा मावबोनो हादों, बेखिनिखौ आङो मावदोंमोन। आरो बेवहाय माबाफोर गोरोन्थि जालांदों बा मावनांगौ हाबाफारिफ्रा थालांबावदों, आं बेखौ निस्सय मावजोबनायनोबो हादों होननानै आङो बुंनानै लानो हाया। आं बिनिखायनो दिनैनि बे निउसनि गेजेरजों बा रादाबनि गेजेरजों आं बेखौनो फोरमायगोन, जाहाथे उनाव जोंनिख्रुइ साबसिन हामसिनै मावनानैहाय रायजोनि गेजेराव मोजाङै आब्रुथि गोनाङै खामानिखौ मावलांनो हायो, बेखौ मिजिंथिनानै आं बेखौनो बेबायदि आङो बेखौनो बुंगोन जे जोङो सोलोंथाइनि खेथ्रआव जोङो गोबां मावनांगौ हाबाफारिफोर थांबावो। लोगोसेयैनो आरो मावबावनांगौ थागोन। मानोना दानि जुगाव जोङो माखासे जोंनि लाइमोन गथ'फोरखौहाय जाबायदि जोङो नुबोबाय थादों, माखासेया मा जादों, जोङो माखासे निसा जुक्त'जों बांसिन खारनायखौ जों नुदों। आं बेखायनो बैखिनियाव नैबेखौसो आंनि जिखुनु मावबोनाय माखासे सुस्रांबोनो नाजानायावबो जोङो माखासे आद्रा जालांनानै थालांदों। आरो दिनैनि बे निउसनि मिडियानि गेजेरजों आं बेखौसो फोरमायगोन, जोङो उनावबो जाहाथे जोंबो बारग'दों होनब्लाबो जोंबो अराय सम जोङो थाफानानै खामानि मावबाय थागोन। आं बेखिनिखौसो फोरमायबाय आरोखि।